खुलुमबाय गिबियाव नोंथांमोनखौ आंनि चेनेल वारि कुसुमबारजों लोगोसे गोजोन हामलायनायखौ जासिहरबाय। दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों दासिमनि मोननैसो खौरांफोर होगोन भिडिअखौ जोबोद सोनारदो। दानिया फैदो गुबै रादाबाव। मोनसे दुखुनांथाव जाथाय। चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि सुक्रजित दैमारि बिथाङा गारिजों सौग्रावनानै जखम जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला 60थि बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुम्मानिफ्राय फैबाय थानाय समावनो चिरां जिल्लानि मानास दालां सेराव बिथांनि गारिया गंसे फिलफिलजों सौग्रावो। मिथिनो मोननाय बादिब्ला सुक्रजित दैमारिजों लोगोसे फैनाय गारियाव गासै 7 दङमोन। गारिजों लोगोसे सुक्रजित दैमारि बिथाङा 20 फुट गाहायाव गोग्लैलांदों। सुक्रजित दैमारि बिथाङा एसे गोबां दुखु मोनदोंब्लाबो गुबुन 7 एसेल' दुखु मोनो। दुखु जानाय सुक्रजित दैमारि बिथांखौ देहा फाहामसालियाव थिसननाय जायो। दानिया फैदो गुबुन रादाबाव। हादराव गोबां आबादारिफोरनि रांखान्थियारि हालोदा दायो जोबोद गाज्रि जाना दं। बिनि थाखायनो गावखौनो बुथारनाय बायदि जाथाया बारा जालांनो हमगासिनो। मिरु आरो रायजो सोरखारा आबादारिफोरनि रांखान्थियारि हालोदखौ मोजां खालामनो थाखाय गुबुन गुबुन बिथांखिफोर बेखेवो। बिनिनो मोनसेया PM किसान बिथांखि। बिनि गेजेरजों बोसोरफ्रोमबो आबादारिफोरनो 6,000 रां होनाय जायो। दासिम सोरखारनिफ्राय 10 किस्ति होनाय जाबाय। दायो 1थि किस्तिखौ गोबाङानो नेगासिनो दं। मिडिया रिपर्टनि बादिब्ला थाबैनो बे रांखौ सोना होगोन सोरखारा। बे दानावनो नङाब्ला फैगौ दानावनो सोना होनो हागौ। थोंजोङै बे एकाउन्टआव सोना होनाय जागोन। PM किसाननि बिथांखिखौ लानानै गोबां नेमफोर बानायनाय जादों। गोबां सुबुंफोर दङ जाय बे बिथांखिनि थाखाय योग्य नङा। बिसोरबायदिनो रांखौ होनाय जानाय नङा। PM किसाननि रांखौ मोननोब्ला KYC खालामनो नांथारगोन। सोरबा खालामाखैब्ला मोनाबो जानो हागौ। रांखौ KYC खालामनायनि जोबथा खालारा 3 मे 2022 आधार आरो OTP नि गेजेरजों बेखौ खालामनो हायो। साननैसो बन्द खालामना दोनथ'दोंमोन नाथाय दायो फिन जागायफिनबाय। प्रमद बर'नि BTRनि खुंथायनि सायाव बर'फोरा एसेबो गोजोननाय गैथारा होनना APSनि बुंथिगिरि गजन मोसाहारि बिथाङा बुंदों। थांनाय साननैसोनि सिगां गुजरातनि MLA जिग्नेश मेवानीखौ हमनायनि उनाव मेवानीनि सायाव क'क्राझार नोगोराव धरना होनायाबो BTRनि गाहाय प्रमद बर' बिथांनिनो खैसार साननायसो होननानै गोख्रों रावजों सोंखारिदों APSनि बुंथिगिरि गाहाय नेहाथारि आरो BTRनि इनचार्ज गजन मोसाहारि बिथाङा। लोगोसे फैगौ लक सभायाव कंग्रेस दोलोनिफ्राय टिकेट मोनबा MP दारायनो साखाफारा गजन मोसाहारि बिथाङा। बर' थुनलाइ आफादनि 60थि बोसोरारि जथुम्मा मैया मोजाङै मोजां तामुलपुराव जोबनानै थाङो। भारतनि हादरगिरि आसामनि गिबि मन्त्रि रायजो सभायाव बिथांमोना बाहागो लाफैदोंमोन। भारतनि हादरगिरि बिथाङा गावनि बिबुंथियाव बर' समाजजों लोगोसे आंहा गोजाम सोमोन्दो दं होनना बुंदों। बिथाङा सामलाय आफादनिसिम साबायखर बावहरदों। बे बर' थुनलाइ आफादनि फारसे रायजोनि गोबां अननाय दं। बर' थुनलाइ आफादनिसिम बांलादेश, भुटान, नेपाल आरो गुबुन रायजोनि आलासि फैनाया गोबां गोनांथार। बर' समाजजों आंहा जा सोमोन्दो दङ। रायजो सभानि MP UG ब्रह्म आरो बागुरुम्बा लक सभानि MP सानसुमा खुंगुर बसुमतारी बिथांनि सोमोन्दैबो बुङो। गावनि बिबुंथियाव आगोलनि समाव लोगो मोन्दोंमोन होनना फोरमायो बिथाङा। लोगोसे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि हारिनि थाखाय होनाय बिहोमाखौबो मोजाङै होनना फोरमायो। लोगोसे बर' थुनलाइ आफादनि गिबिसिन बिबानगिरि जयभद्र हागजेर आरो सनाराम थावसिन बिथांमोनखौबो गोसोखाङो। आसामनि गिबि मन्त्रि बिथाङाबो गावनि बिबुंथियाव आसाम सोरखारा थाखो 10 आरो 12खौबो बर' बिजोंनि खालामसिगोन होनना फोसावनानै होदों। बिथाङा लोगोसे ग्रेजुवेट आरो पस्ट ग्रेजुवेटनिखौबो बर'नि थाखाय आलादायै बानायनायनि सायाव सानगासिनो होननाबो फोरमायबावो। बेफोरनि अनगायैबो मोनफ्रोमबो जिल्लायाव बर' थुनलाइ आफादनि मावखुलि बानायनाय जागोन होननाबो फोसावदों। बे मावखुलिखौ 3 बोसोरनि गेजेराव बानायनाय जागोन। बिनि थाखाय बोसोरफ्रोमबो आसाम सोरखारा 50 लाख राङै होगोन। बिनि अनगायैबो बर' थुनलाइ आफादनो 5 कोटि रांबो होगोन होनना फोसावनानै होदों बिथाङा। दासिमनि भिडिअआ बेखिनियासै। भिडिअखौ नायना मोजां मोनदोंब्ला लाइक आरो साबस्क्राइब खालाम। मानोना आं गोदान भिडिअ लाबोबाय थानो नाजागोन।